नखा समसावै फेरांखौ गैबो सोंथाय किरिलिया लामा हिमतिनि बुसु हाबैबो लामथाय करलिया गुबै कथमा सैयै खोलांना खाखोलामनि थैबाय जोंनो रोदि सिनि मानथाय सिनि दंथाय रांसाहा रैमायाखे गोमाय थांदि ताके बेंगि लामाव हाथाय कतन सिं हिं फाइमानि किसा लेंखाबा लेस नाय तंमानि ता अच्छा गताबु ब जागा सकायके साइदमान अबो ओ पाजर सिमाल नि पाजर सिमाल कष्ट दांगा भाइ सिंदिमलाय सागारनि कष्ट बा तामंना तंबा उसुर किसा बायबा कष्ट न कष्ट यावै नों थांनो दंबा दा थांजांना नोंथा तले अहो कष्ट या मुसा बुयाबो नों बजानि फाइमानि दारा गुबैना आंते देलामुरानि ना नि सिनिमु आं bisa चन्द्र रुपिनि हमबाय चिनि तिपर सारन ताम कक सार मु सागरे आगा चिनि तिपर सारन जतन न सार देबु मोरा सिंना बिनि लगे रुदि ने कोइना मुसुंता नोंलाबन लगे दिलिमि थाना ना बमहाय आं थाङि मायाबल नगो समयसा दं बोजरा हिमनाय सागरे जे मानसा जरते हिमनाय द हामबाय हामबाय